Namaste, Kulumbai. Welcome back to Surya B. Hey guys, Namaste, Kulumbai. Welcome back to Surya B. So, दिनैनि भिडिअ जाहैबाय नै दिनैहाय दिनैनि भिडिअआनो जाहैबाय नै माने सासे लोगोनि हाबा जों हिन्जाव गोदानखौ देलायहोनो फैदों आरोना दायो स' हाबाखौ बबे जायगायाव लागोन नोंथांमोना मिथिनो लुगैदोंबा भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय स' जोङो दायो लोगोखौ हाबा होनो थांगासिनो आरोना स' बबे जायगायाव हाबा होगोन बेखौ नोंथांमोना नायलांनो गोसोबा भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय स' टुडे बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि लेट्स स्टार्ट दायो हिन्जाव गोदानखौ देलायहोगासिनो आरोना ओमफ्राय लोगोआबो देलायगासिनो जों दायो थांसै आरोना मन्दिराव थांसै स' गाइसफोर आंना बियो फार्स्ट भिडिअस आरोना आंनि निउ आइफन मबाइलजों स' माबायदि नुयो नोंथांमोना नायलांदो आइ हप नोंथांमोना सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय देलायहोखांबाय ओरैनो जास्ट सिम्पोल मेकआप खालामदों आरोना जों हौवा गोदानासो नेनो बाबाय नेनो बाथारबाय नै हौवा गोदाना ओंखायनो सिख्लाफ्रा नै दाबो जायाखै आरोना नै जोंनि देलायहोनाया हिन्जाव गोदाननि देलायनाया दासो देलायखांदों आरोना नै दायो थांसै मन्दिराव थांनो नागिरबाय ओमफ्राय हाबाया बे सिख्ला भारा थाग्रायावनो जागोन आरोना थेङापारायाव भारा थायोमोन बेयावनो जागोन बे रुमनिफ्रायनो हाबा हैगोन मन्दिराव दायो थांगासिनो नै थांनो नागिरबाय नोंथांमोना नायलांबाय थादो ओमफ्राय नै दायो मन्दिर सफैबाय आरोना फाग्ला बाबा मन्दिराव क'क्राझारनि फाग्ला बाबा मन्दिराव हाबा होनो फैबाय बोरो अबेसिंखारैखो गोबोरखिया मन्दिराव सफैबाय आरोना फाग्ला बाबा मन्दिराव माबा आं फुजासिगोनदां जोङो नेथ'नांबाय आरो दस्रानिबो हाबा जागासिनो आरोना माने हाबानि लोगो न'आ बुरजा दंमोन नालाय
ओमफ्राय नै माखासे डबल मोननैयानो दं खोमा हाबा बिसोर जोब्बासो जों नैबे लोगोखौ होनो मोनगोन। दा नेथ'नांसिगोन आरो जोङो। ओमफ्राय नै जोङो बे मन्दिरनि न' सिङावनो जिरायथ'नानै थानांबाय आरोना। स्कुलनि सानजा माबाला साफोन मोनबालाय अबे देरसिन नायनि बेजों देरसिन देरसिनखौ आगदावसो बिदिनो हरनि नोंनो सेस्था खालामदो ओमफ्राय दा नैबेखौ लालायदो नैबेखौ आं खालामगोन नों नारदे लायगोन दै गुफुर गावदां महर मोखां नोंनि अखाफोर दानसोरां फिरि फिरि बार बारनाय गोजोन सुदेम समाव ओमफ्राय नै हाबा होनायनि सिगां जेराव बिदि उइटनेस लाबाय आरोना आधार पेन कार्ड भटार होनानै बिदि नाम रेजिस्टार खालामबाय मन्दिराव। जा गोबाव नेनांबाय थाबाय नै जोङो माने मानसिफ्रानो दाबो हाबायानो होखायाखै आरोना डबल मोननै दङ मोनसे होखांबाय दा मोनसे दंबावो। फोराबो थायो नालाय ओंखायनो बिदि जादों एसे गोबाव नेनांबाय आरोना जोङो नै दासो जानागिरबाय। ओमफ्राय नै दासो जोंनि बारि जाबाय आरोना बे लोगोनिया जासिगोन एबाराव। coba sekarang tadi loh nyobain jalan kayak bisa oh मजाक किया किस सोच में मेरा मतलब हम किसी का बात समझ में नहीं आ रहा ना हम कहाँ दूसरा जगह में अभी फ्री माइंड बढ़ जाना अच्छा से हाँ यहाँ से फूल लो मैं बता लो थोड़ा थोड़ा
레몬 집어. 레몬 집어넣어. काठों के डाफो लंका था था आपने टेने के कोरक ना दिमाग चिपले हाँ आपने एक टा राइट है ना हाँ सोली टा राइट वही हाथ नङा नोंना बै राइडा बालु नुसखाना अरे हाँ दे ऊपर दे ऊपर दे टेने का ब्रह्म नाम काश्यप ओम हरिओ संतकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरतनाम ओम संतकारं भुजगशयनं पद्मनाभं निजर भाई आरोग्य ओम संतकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरतनाम धारणं मेघाभरणं भगंकरस्यं लक्ष्मीकान्तं योगं वन्दे तीन बार masih दे itu mau mana हाँ उसे तीन बार तीन बार बोलिए तो सिंह का जाना तीन बार लम्बा कर लगा तीन बार बोला ओम सर्वमंगलं मंगले शिवे सर्वासाधिके एका मंगल ऐसे ऊपर टांग हां ओम सर्वमंगलं महा ठीक है दुई बार आरो ओ चलो लोरी ओम सर्वमंगलं मंगले शिवे सर्वासाधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी ओम पासे हाँ दे इधर के संग Vamos sutra dong. Asa pa ko. Asa pa ko. अपनी लोग ओम मंगलम भगवान विष्णु मंगल तुयो दे सब मानसी दे अल्प अल्प अलग अलग सब मानसी ओम मंगलम भगवान विष्णु दे लक्ष्मण मंगलाय तदे जीवन मानसी আছে চিতাই দে দে ইসি হল দে যা
भिडिअ बानायनाय दे ना हर भिडिअ नायबाय औ दायो हाबाया जोब्बाय थांनो नागिरबाय ओमफ्राय नै हाबानि ओंखाम ओंख्रि आरोना बे हिन्जावा जे भारा थायोमोन ना बेयावनो माने जानाय लोंनाय खालामदों आरोना र' आं थांसै ओमफ्राय नै जोङो एसे फट' सट' लाबाय आरोना स' दिनैनि ब्लगा बेनोसै आरोना आङो आइफन गोदानजों लादोंमोन स' माबायदि मोनखो आंनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना आइ होप स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदों स' आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच बेबायदिनो सापर्ट खालामलांबाय था लोगोसे लाइक शेयार साबस्क्राइब खालाम